नोंथांमोना नायनो हागोन दा आंजों लोगोआव सोर सोर दं नै जोंहा सुखे दङ फैदों आरो गुवाहाटीनिफ्राय जोङो YBY नि जिथुनाखि अफलाइन मिटिंखौ जोङो एटेन्ड खालामबाय प्रग्रामाव जोङो बाहागो लाबाय बाहागो लाना जों रङिया फारसे फैबाय रङिया हाबबाय दा नोंथांमोनाबो जोङो रङियाव फैनायलाय नोंथांमोनाबो रङिया टाउनखौ नुनो मोनबाय आरोना जों फैनायखाय नै दा बे रङिया टाउन दा जोङो थांगासिनो दं आरोना आरो रङिया टाउनखौ हानायमानि नोंथांमोननो जों दिन्थिगोन नोंथांमोननो भिडिअफोरखौ फरायनायलां आरो बे रङियायाव जोङो जा बिटिआरनि सिएम प्रमद बर' सार बिथांनि न'आ दं होननाय खोनादों जों बे न' सेरजों थांगोन आरो बे न' सेर बिथांनि न'खौबो जों नोंथांमोननो एसे दिन्थिलांगोन आरोना नोंथांमोना नायनो हागोन माबायदि बे रङियायाव एरियाफ्रा माबायदि नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो थ' बिदिब्ला आवगायनोसै भाई तो गाँवर नाम की गाँवर नाम तो की हाँ हाँ बाक्सा पड़े ना जो बाक्सा जिला नैबे जादों भुटान रड दा जोङो बाक्सायाव दङ बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय रङिया बे रङिया दा रङियाव दङ आरो बे नैबे लामाया जादों भुटानाव थांनाय लामा जोङो स्टेसन फारसे आवगायलांगासिनो दं जोबोद मोजां जोबोद डेभेलप जाबाय बे जायगाया दा नैबे बिटिआरनि सिएम प्रमद बर' सारनि बे न' खाथिजोंनो जोङो थांगासिनो दं नोंथांमोननो दिन्थिगोन जों न'खौ जोबोद डेभेलप जाबाय आरोना सिगां जेरैबायदि दंमोन दा बेनिख्रुइ साबसिन जाबाय जोङो बाक्साया बेयाव हाबफेराखैमोन माने हाबनानै बिराद मोजां मोनदों आरोना एकदम लामा बानायगासिनो दं रङिया टाउन फारसे थांगासिनो दं आंबो नुवाखैमोन नोंथांमोनाबोथ' सोरबा सोरबा नुवाखै जानांगौ नोंथांमोना जाय बिथांमोना रङिया टाउनखौ नुवाखै आङो दिन्थिनोसै नोंथांमोना नायदो आरो दा रङिया टाउना माबायदि दा एकदम फुंनि टाइम ना मर्निं टाइम दखानफोरा खेवाखै गासै बन्द' गोजा नै बेफोरनो आरोना रङिया टाउन बियो आंबो नुफेराखैमोन जोंना ओरै सानजाथिंनिफ्रा गोबाङानो नुवाखै दा आङो नैबे मबाइलजों देखायनोसै आरोना भिडिअ नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय था बे दैखौ नोंथांमोना नुदोंबानो मिथिगोन बे ब्रिज दं टाउना गेजेरजों थांनाय बारलांनाय दै बियो नामखौथ' बुंथ'नो हाला बार' आं दा गोदान जाहैबाय नालाय आंबो नै बेयाव थानसालि मन्दिर गंसे दं हिन्दु मन्दिर बियो शिब मन्दिर नै गिदिं गिदा नै बर'नि दख'ना बेफारि दै बियो नै बर' दख'ना बेफारि नै हाबाब दख'ना गाननो आदसा नै बेयावबो दख'ना दं बर' दख'ना रङियायाव दख'ना फानो होननाया बेफोरनो खोमा आदसा नै नोंथांमोना दख'ना बेफारिफ्राबो फैनो हागोन दे बेयाव दख'ना बायनो
आंथ' आन्दाजखौनो मोनबोआखै बबेथिं हाबदों दा नै नोंथांमोना नै साहाथिं थांगासिनो दं नै नै रङिया टाउनखौ दिन्थिबाय आङो नोंथांमोननो गोबाङानो नायनो लुबैयो आरो गोबाङानो नुखाबाय नालाय जाय नुवाखै बिथांमोननो आङो बे दिन्थिबाय रङिया टाउना बेबायदि जोबोद साफा जोबोद डेक'रेसन आरो हासिबसिखौ बिराद साफायै लाखियो Dulu Benepong, Benekai, Polisi Belakang balik, dan duduk dia. Kiman dangor, baiti Rongya Town. Rongya Town tu kiman dangor? Aku tangan, Aru ase no? Acha. So जोबोद गिदिरनो रङिया टाउना so नोंथांमोना सिनारिखौ नुनानै माबायदि मोनदों कमेन्टआव लिरदो आरो जायगाखौ माबायदि मोनदों कमेन्टआव लिरदो नोंथांमोना उदालगुरि गई आसु विश्वनाथ चारियाली स्टेशना सफैबाय मोनां जादों स्टेशन 8:30 जोङो आमबरखं सिलेक्टसिम थांनाय जोंहा ट्रेन दङ जों बेयाव गाखोनोसै आरो बिश्वनाथ चारियालियाव जोङो ओंखारगोन थ' बेरायनानै नायदिंनानै जोबोद गोजोननाय मोनदों जोबोद मोजां आरो बोथोराबो जोबोद मोजां सान्दुं बारा गैया माने दोमैलु अखा हागोन बायदि थ' देहा सोलेरफ्राबो बिराद थाजिम आरो जोबोद गोजोननाय मोनदों मा फोरमायनो दा नोंथांमोन सिगाङाव नोंथांमोनाबो भिडिअखौ नायनानै इन्जय खालामदो थ' भिडिअआ बेखिनियानोमोन नै बेसे समायना आरो एकदम बिउटिफुल भिउ माने एकदम wah masih समायना माबायाबो हाबाव माने फरेन कान्ट्रियाबो